सिबिनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोन सिबिनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोन बर'फोरनि गोजामथार दाबि आलादा रायजो बड'लेण्डखौ थाबैनो मोनफुंनांगौनि सार्थआव आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनो राजखान्थियारि मोनथायखौ मोनफुंथारनांगौनि थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिपि आरो पिपुल्स एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि बानजायनायाव गाबोन चिरां आरो क'क्राझार बे मोननै जिल्लाखौ लाफानानै क'क्राझारनि माइदांस्रि फोथाराव मोनसे गेदेरथार सुबुंनि गौमा हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो बे हाबाफारियाव गाव गावनि बेसेन गोसा समखौ दान्दिसेनि थाखाय दोनथ'नानैब्लाबो लैहोर थांनानै बाहागो लाहैनो थाखाय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। सिबिनां रायजो राजा आइ आफा नोंथांमोन बर'फोरनि गोजामथार दाबि आलादा रायजो बड'लेण्डखौ थाबैनो मोनफुंथारनांगौनि थांखिजों आरो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोरनो राजखान्थियारि मोनथायखौ मोनफुंनांगौनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिपि आरो पिपुल्स एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि बानजायनायाव गाबोन चिरां आरो क'क्राझार बे मोननै जिल्लाखौ लाफानानै क'क्राझारनि माइदांस्रि फोथाराव मोनसे गेदेरथार सुबुंनि गौमा हाबाफारि लानाय जादों। बेनिखायनो गासै रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ बड'लेण्डनि थाखाय दान्दिसे दोनथ'नानैब्लाबो